माब्लाबा आइनि खोथाखौ साननानै गिखांनाय मोनो मानोना आं दिनैसिम आइनि फंसेबो खोथा फेलें खालामफेरनो हायाखै। हारे जाम्बि बेहायलाय मानोथो गिनो गोनां बाथ्रा नोंबो मोजां फरायबाय था आंबो मोजां फरायबाय थागोन। आं साख्रि मोनबासो नोंखौ हाबा लागोनथ' जाम्बि। आं साख्रि मोनाबा गुबुन साख्रि गोनांजों हाबा जानो हागोन आं जेबो हेंथा होआ। मानो बिदि बुङो नों? आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा। आंबो नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा निजिरा। दैमाया जेरै निजिराजों थांना थायो आंबो नोंजोंनो अरायसम थांना थाबाय थागोन निजिरा। थुदो निजिरा थांदिनि गोबावबो जाबाय नोंस्रा आइया दानो रागा जोंगोन। आब' ओइ आब' न'आव दंना गैया? ए नै आगै हाग्रा फुगासिनो दं आं मैथा बारियाव। हा बे एफा सान्दुं गोसायाव मा मावनाय जादों बे आब'? थ' आगैथ' जिरायनोथ'। फै फै आगै जिरायनो फै। फै जिराय। गरमथारहाय आब' बोथोरा बिरादनो। कारेन्टबो गैया गामि ओनसोल नालाय थाल्ला कारेन्टानो थाया बिलाबा बुरजा फैयो। हा निजिरायालाय बहा थांदों आब'? गैया दहायनो बे दैमा मोनावसो दंहैयो नामा न'आवनो थाथारला गथ'आनो। नै आब' आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो फैदोंमोन। हा मा बाथ्रा जाखो आगै? नै आब' नोंसा निजिराखौ दाखालि जोंहा आब'आ लामायाव लोगो मोननानै बिहामजो जा फसायलांदोंमोनहाय। नांथ'ला खोमाहाय आगै गथ'आबो बैसो जाथ'वाखै एसे फरायबावथोंसै। हाब माथो आब' नोंसा निजिराखौ गामियाव दैमानिसो मोजां मोनलाय होननानै बुंसोलायो ना दैमानो हरथारनोसै? हो दैमा बे गोरिबनि फिसानो आं हरा निजिराखौ। हा बिदिबा जोंहा आब'नि फिसालानो हरदोना आब' साख्रिबो दंखायो आब'। एसे सानग्रोबावनोसैदां आगै। हा मा सानबाय थाबावनो आब' सिदा सिदि बुंखादो उनाव बिदि बिजामादै मोननाय नङा। हा अबाव थाङामोन आदै निजिरा? दैमा मोननावसोमोन मादै। नै आइ बिदि बेराय मोनजालाहाय न'नि खामानिफ्रा एसे सोलोंदो। खामानि सोलोंनाय थिलायनाय हाबा सरनो सानाखैथ' मावा माथो आं। नै आगै आं फिसाजोखौ एसे बुजायसिगोन नों नोम्ब'नोल' खिथाहरदो। दे होमबा आब' बिदिनो जाथोंसै थांनोसै आङो। आयु फाग्लिसो जागोनहाय रायलायलु गयखौनो खावना होनो बावबायहाय आङो। नांलायलाहाय आब'। निजिरा आइ बेयाव फैनायसाय। मानोबा नांगौमोन आयै? निजिरा आइ आं नोंखौ सासे साख्रिआवला सेंग्राजों हाबा हरनो रादाय जाबायमोन। हाबा? आं दानो हाबा जाया आयै आं फरायबावगोन। नाङा आंनो नोंनि फरायनायखौ आं बेफोरखौ जेबो मिथिया आंहा रादाय खाखाबाय। आयै आं मा बुंनो सिदा सिदि बुं। आयै आं दैमाखौसो मोजां मोनो। आरो बे दैमानि नामखौ दालासै नोङो। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आइ। थेवबो आयै नों खनसेथ' आंनाव सोंनांगौमोन आं दैमानि अनगा थांना थानो हानाय नङा। बिदिब्ला मोनसे खोथा खोनासं नों बे हाबायाव राजि जायाब्ला नों आंनि गोथै सहखौसो नुनो मोनगोन। आयै बेफोरखौ नों मा बुंलाबायदों? आफा गैयिनिफ्रायनो नोंनो आंनि बिमा बिफानि अननायखौ होबोदों आं नोंनि खर' बारनो हाया आयै आं बे हाबायाव राजि आयै। निजिरा
ओइ निजिरा निजिरा मानो नांगौ निजिराखौलाय? निजिराखौसो मानो कलेजाव थांथाराखै होनना खबर लानो फैदोंमोन आं मादै। निजिराया कलेजाव थांनो मोनला। नाथाय मानो मादै? ए बिदिब्ला नों दासिमबो मिथियाखै? जोंहा निजिराया दि साननैसो उनाव हाबा जासिगोन सासे साख्रिया सेंग्राजों। दैमा निजिरा बेफोरखौ आं मा खोनादों? निजिरा थारैनो नों बे हाबायाव राजि दंना? औ दैमा आं बे हाबायाव राजि दङ। ओइ गथ' दा निजिरानि खुगानिफ्राय गासै बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय ना? दा नों बिनिफ्राय गोख्रै थांनो हासिगौ। मादै निजिराखौ आं जोबोद मोजां मोनो। अन्नानै बेबायदि दा खालामसै। जागोन दे मादै निजिराया बे हाबायाव राजि दंब्ला निजिरानि खुसियाव आं जेबो हेंथा होनो साना। निजिरा नों गोजोनै था आं थांबाय। ओइ दैमा रथ'लाय। औ नै नों लेटार फैदों। येस आंना साख्रिया जाबाय। ए दैमा जोबोद मोजां जाबाय दे थांसै आङो। दे थांदो होमबा आंबो थांसै। आयै आयै मा जाखो फिसा? आंना साख्रिया जाबाय। हाब नोंखाय नोंबो जाखो फिसा? नोंगौ आयै आंना साख्रिया जाबाय। हाब फिसा जोबोद मोजां जाबाय। औ आयै। हेसै नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आयै ओइ आयै मा जाखो फिसा? आं थांसै आयै। दे मोजाङै मोजाङै थांदो फिसा। निजिरा न'आव फैदों नामा? औ ए आइ निजिरा फैदों? हारसिंसो हा जावैसोआलाय बोरोथो? हामा जानानै थफ्ला थफ्लि लालायनानै फैखोसै बे गथ'आलाय। निजिरा आइ मा जामारदों खोथाया? आयै नोजोरना गुबुन मोजां मोननाय दंखायो आरो बिसोर सानैजों दाबो मोजां मोनलायो। मानोना बेबो बिमानि बुंनायावसो आंजों जुलि जादोंमोन। बिदिब्ला नों मा खालामनो सानखो आइ? बेनिखायनो आं नोजोरजों फाथैलाय बिसिनो सानबाय आयै। नांगौबा आं न'आवनो थासिगोन। आंनिनो गोरोन्थि जाबाय आइ, आंखौ निमाहा होदो।
न'आव रावबो गैया नामा? दङ नै ओंखाम ओंख्रिसो संगासिनो आङो। फै जिरायफै। हा माथो ओंख्रि संखो आब'? मैथाजों नासो आगै। हा दैमायालाय न'आव गैया नामा आब'? दङ न' सिङावनो। दैमा, ओइ दैमा। मामोन आयै? ओजों फैलाय, नै नोमादै फैदों। दैमा आदै, आं मोनसे खोथा रायज्लायनोसो फैदोंमोन। मा खोथामोन मादै? आंनिनो गोरोन्थि जाबाय आदै। नाथाय मा जादों मादै? निजिराया फाथैलाय बिसिबाय आदै। नाथाय मानो मादै? मालाय गुबुन मोजां मोनखानाय दङमोननो आदै। दा बेखायनो नों जेबो मुगैया मुजुवाबा आं नोंनोसो हाबा हरफिननो सानबायमोन आदै। आयै, नों मा सानो? नोंस्रा जुदि गोसो गोरोबलायोब्ला आंहा जेबो बुंनांगौ गैया फिसा। निजिरा आइ, दैमा आंखौ निमाहा होदो। जेबो नङा दे निजिरा, जा जाबाय जोब्बाय। आं नोंखौ माब्लाबाबो नेवसिनो हाया निजिरा। बिदिब्ला हाबाखौ साननैसो उनावनो होनोसै नामा जामायजो? ना मा होनो?